ना बेयावथ' बिसायख'थि हिसाबै जेरै आगोलफ्राव सोलिदों बेबायदिनो सोलिगासिनो दं आरो बयबो गोसो गुदुं रायजो राजाफ्राबो गोसो गुदुं आरो बे जाहैबाय साफ्रोमबो नोगोरारिफोरनि बिबान जे जोङो बिसायख'थियाव गावनि माने मोजां मोननाय हान्जानो बा गावनि मोजां मोननाय बिजाथिनो भट होनांगौ दा बे हिसाबै बयबो नाजादों आरो गासै राजखान्थि हान्जायानो बेवहाय माने रिजनेल आरो नेसनेल जोंनि ओनसोलारि आरो मोनसेया जाहैबाय माहारियारि माने राजखान्थि हान्जाफ्राबो गासिबो माने बाहागो लादों गतिके बे बेलायाव नुयो जे दिनैहाय माने जोंनि जिथु गणतान्त्रिक बेबस्था सुबुं माने मा होनो सुबुंखान्थिनि जिथु बेबस्था बे बेबस्थाखौ बयबो गुरुत्व होदों आरो बड'लेण्डआ गोबां इम्पर्टेन्ट मोनदों जे माने हादोरनि बिसायख'थिनि माने बेलायाव दिनैहाय बड'लेण्डआबो मोनसे नेशनेल बा स्टेटनि इलेक्शन बायदि मोनसे माने गुरुत्व मोनदों आरो बेनि गुरुत्वआनो जाहैबाय जायगानि खुंथाय आरो बे खुंथायजों जे माने दिनै बयबो बायदिसिना माने हाबाफारि लानानै बे ओनसोलनि आरो रायजो राजाफोरनि जौगाखांनायनि खामानि मावनो हायो बेखौ बयबो फोथायथि लाखिदों बिजेपि दोलोआ सरकार दानायनि फारसे आवगायगासिनो नामा नैबे बिटिसि बिजेपि दोलोआथ' स्पष्ट बुंबाय थादों दिनै माने गिबि मन्थ्रि बिथाङानो होन बा गुबुन जेसेबां दैदेनगिरि दं जे बड'लेण्डआव रावनिबो सायाव बेबायदि आक्षेप गैया आरो खुनु राजखान्थि हान्जाजों माने थोंजोङै बेबायदि बादायलाया रावखौबो गाज्रिबो बुङा अदेबानि रायजो राजानि जेंनाखौ बोरैहाय माने फोसाबनो समाधान खालामनो आरो बिटिसिआव गोजोन थासारिजों लोगोसे जौगानायखौ बोरै लाबोनो बिनि थाखाय बिजेपिआ खामानि मावगोन आरो बे रायजो राजाया मदद होयो अब्ला बिजेपिआ माने बेवहाय माने मा होनो सरकार दानायनि बेलायावबो माने फाव लागोन भूमिका लागोन बे बाथ्राखौ नाथाय थोंजोङै बिजेपिआ दासिमबो बुङाखै जे बेवहाय बिजेपिआ सरकार माने गायसनगोन होननानै अदेबानि बिजेपिआबो 30टा सिटआव माने दिनै बिजाथि होदों आरो बे 30टा सिटनि रायजो राजाया जुदि बिजेपिनि थांखिखौ मोजां मोनो अलरेडि इस्ताहार फोसावबाय गतिके दोनखोमानायनि बाथ्रा गैया जे बिजेपिआ जुदि माने सरकार जायोब्ला मा खामानि मावगोन बेफोरखौ गासिबो अलरेडि फोसावबाय दा बेनि सायाव जुदि रायजोआ फोथायथि थायो तो अब्ला बिजेपिनो भट होगोन आरो बिजेपिआ जुदि रायजोनि माने मोनसे मेन्डेटखौ मोनोब्ला माने रायजोनिफ्राय जुदि समर्थनखौ मोनोब्ला डेफिनेटलि माने बे बेलायाव गिबि मन्थ्रिया बुंदों जे बेखौ खुनु आसरित साननाङा आरो मा होनो ट्रिपल इन्जिननि सरकार दिनै माने बिजेपिआ दागोन आरोखि क'क्राझारावबो दागोन बे बाथ्राखौ बुंदों अदेबानि एकदम जाथारनांगौ होननायनि लाइनाव थाङाखै रायजोनो अपसनखौ होदों जे रायजोआ सोरखौ लुबैयो सीएम जानायनि बाथ्राखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा नोंथांखौ आमेरिकानि प्रेसिडेन्ट जागोन बेबायदिसिम बुंहैदों सीएम जानायनि बाथ्रायाथ' फैयाखैनो आरो सीएम जानायनि बाथ्राखौ गोबां माने खौरां बिलाइयाव बा खौरां बिजोङाव जेबो बुंदों एक्चुअली बेबायदि आं मालाबाबो बुङाखै आंखौसो खौरां बिजोङा बेबायदि खोनादों बेबायदि बुंदों होननानै बुंबाय थादों जे बिदि जामारोब्ला मा खालामगोन बा बिजेपिआ बिदि खालामगोन आं बारे बारे बुंदों जे मोनसे राजखान्थि हान्जाया बिसायख'थि जोबखांनानैसो थांखि लायो जेब्ला बेवहाय सरकार दानो हायो आरो बियो आफादा जेखौ थांखि लायो बा दला जेखौ थांखि लायो बा जायखौ सायख'यो बेसो जागोन गतिके बे समाव फैयाखै बे बाथ्राखौ आं बुंबाय थादों जुदि बिजेपिआ जायोब्ला मा जागोन होननाय बाथ्रायाव माखासे बिजेपिनि हाबाफारि जायखौ दा इस्ताहाराव होदों बेफोर बाथ्राखौ आं खोन्थादों खारन आं स्पिकारबो आरो सासे बिजेपिनि सोद्रोमाबो नाथाय स्पिकार हिसाबै आंहा बिधान सभायाव निउट्रेल रल लानांगौ बा जायखिजाया बेफोरबायदि माबायाव आङो बाहागो लानो हाया थोंजोङै थेवब्लाबो आं बिटिसिनि सुबुं हिसाबै जेरावखि थाङा माने बेवहाय मानसिफोरजों रायज्लायनाय जायो बेखौ सोरबाया केमेरायाव मोनो सोरबाया माने माबा मोनसे मिटिङावबो मोनो आरो आंथ' राजखान्थिनि बाथ्रा सोङोब्ला आं सासे भटार आरो आं सासे बिटिसिनि मानसि हिसाबै बेराफारसेथिं बिजेपिनिफ्राय आं एमएलए जादों हिसाबै आंखौ बिजेपिनि जानानै सोङो आरो बे सोंनायाव आं माखासे बाथ्राफोरखौ बुंनांगौ जायो नाथाय आं रावखौबो अजद दैखांनानै बाथ्रा बुङाखै बिजेपिआ मा बुंदों बिपिएफआ मा बुंदों आरो इउपिपिएलआ मा बुंदों बेखौसो आं बुंबाय थादों मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांखौ आं सनमान खालामो
बिथाङा जेखि बाथ्रा बुङा जे जेब्लायबो माबा मोनसे थांखि लानानै बुङो आं सानो बे राजखान्थिनि फोथाराव दा जिथु बिटिसिनि बिसायख'थियाव बिथाङा एकदमबारे जुजिगासिनो दं आं सानो जे आंनि सायाव बेबायदि खोथा बुङोब्ला हयथ' बिथाङा बबेनिफ्रायबा माने मोजां मोनसे फिथाइ मोनगोन आरो बेखायनो बिथाङा आंखौ बेबायदि बाथ्रा बुंदों आरो आंहा बेवहाय जेबो गाज्रि मोननाय गैया अजद मोननाय गैया जे इलेक्सननि समाव बयबो गावनि मुलाम्फा जानाय बाथ्रा आं बाथ्राखौ बेखौल' सानदों आंखौ बिदि बुंनानै जुदि बिथांनि लाब जायोब्ला आं गावखौनो खाफाल गोनां सानगोन जे आंबो सोरनिबा खामानियाव फैदों